जामारसै ओंखाम जानोसै बे बेरानि हा गारना सालानि गालांबाय नै गेमनि नामा केरेम बायदियानो बोरैबा लावथिजों थुनांगौ हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो गोरो बार्थडे बया नै माने बेरायनो थांनो नागिरदों आरो दायो बार्थडे माबाखांबाय केक हाखांबाय ओमफ्राय नै गावस्रा थांला देनां क्रेटा बायबासो थांगोन नो आसोला आफा उन्दै आरो बियो ओमफ्राय आमाय आनै नै न'आ बेनो बिसिना ओमफ्राय जों दायो थांनोसै कान'का रिसर्टआव थांनो नागिरदों कान'का माबायाव ओमफ्राय नै फ्रिदम बिमाय आरो बियो जों दा थांनोसै थादो नोंस्रा दायो कान'का पार्कआव थांनो नागिरदों जोङो गोबाव जाथारबायमोन आंबो थाङैया आगोलाव थांखांबाय आरो ओमफ्राय दायो एसे मोजां बानायजोब्बायनो जायगाखौ ओमफ्राय फ्रिदमनि बार्थडेमोन नालाय दिनै बेरायनोसैनो होनै नाहरथ' बार्थडे बया मा मोनखो बार्थडेआवलाय हा दायो मोनालै फार्स्ट डिभिजन लानो हाबासो मोनगोन नोङो स्टार मार्क मारिनो हाबासो अल केस नालाय माला बार्थडेआ हा ए गामिनि लामाखौथ' रायलाय जाथ'ला नायजाया आरोना अरांनिफ्राय बारबाय जोङो अरां दालां बारनाय लोगो लोगो दायो नैबे लामा फिसाजों हाबबाय आरो बेजों सर्टकाट मारिनोसै जोङो टार्निंसो लामाया बिरादनो थांफेराखै बेजों सिराजुलिजोंसो बांसिन थांदों जोङो सिराजुलिजोंबा माने सिनायखानाय नालाय लामाया जों दायो कान'का हाबबाय साहा बागान दंबावोसो बेहाय गामिनि लामा नालाय बेदासो मोनफैबाय नै लोगोफोर कान'का रिसर्ट सोजायो आं सोबाय था बिरनो फैदों कान'का रिसर्ट लोगोफोर दायो जोङो कान'का रिसर्ट मोनफैबाय ओमफ्राय गारिखौ पार्किंआव लगायनोसै आरोना नै लबार बागान गोजा नै दायो जोङो कान'का रिसर्ट मोनफैबाय ओमफ्राय गार्डेना बैथिंसो दं आरोना ओरै उनथिंजाय थाबायलांबावनांगोन जोङो लबार बागानसो ओरैनोथ' माने रिसर्ट नालाय बैथिंसो दङ रिसर्टआ खनबेसे जागोन नों फैनाया दिनैसो फार्स्ट नामा ए दिनैसो फैदों जाहैदों आरोना बैलाय बै गथ'फोर थांनाया आंबो बिराद गोबाव जाबायमोन दिनैसो फैदों आरो बैयावसो होजोंहाय मा मोनो नायनोसै बेहाय नै बिदि बानायना दोनदों आरोना बुद्धेशनि स्टेचु अ मोजां ओरैनो मा मोनो बेहाय बेहाय पेकेजआ जोंनि 499 ना बेहाय वेलकाम ड्रिंक इनडोर आउटडोर एक्टिभिटिसफोरा मोनगोन आच्छा बेजोंनो ओंखामखौ मोनगोन आरोना मिरामिसखौ माने एन्ट्रि फिसखौ 499 खौ होखानांगोन आरोना ओमफ्राय ना बेदर एक्सट्रा जायोबा एक्सट्रा चार्ज होनांगोन आच्छा बेजोंनो माने गेलेनायफ्राव गासिबो मोनगोन आरोना थिगानो
ओमफ्राय बेसेबां गोबाव जाखो फंबाया बेहाय ओरैनो खामानि मावनाया 5 मास जाबाय आरोना ओमफ्राय जों होजोंहायसो दाननांगोन ना बेयाव दाननांगोन बेयावनो होनांगोन एन्ट्रि फिसखौ गासैखौबो बेयावनो अर्डारखौ ओंखामखौ होनानै सिगाङाव माने आं फैजेननायाव होजोंहाय लायोमोन आरोना बैथिं बेहायनो होनांगोननो दे बेयो जाबाय जोंनि मेनुआ ननभेजनि बेहाय माने सोरबा गोजाननिफ्राय फैयोबा नाइट ट्रिपबो खालामनो हागोन आरोना स्टेबो दङ रुमफोराबो दङ ओरैनो बेसेबांसिम दङ ओरैनो प्राइसफोरा पार नाइट थ' लोगोफोरनो आं बेहाय साबसक्राइबार लोगो मोनबाय आरो थेंक इउ এনেকুৱাই মাত দিব লাগে আৰু ন मोजां खबरा কিমান বছৰ হ'ল ইয়াত কাম কৰাটো 2 ইয়াৰ্ছ হৈ গ'ল ঠিকে আছে আগত আহিছিলে তাত ইয়াতে পূজাৰ শুভেচ্ছা থাকিল আপোনাক থেংক ইউ আপুনি পেকেজটো গম পাইছে আমাৰ যিটো পেকেজটো চালোঁ মই নটিছটো কিমানজন আহিছে কিমানজন মানে আমি 8জন মান আছে ঠিক আছে আমরা করে দেব অর্ডার खान'खा नुहैनाय मादि मोनदों हा मोजां लाइक गोसोआव बिखायाव गुसु नांदों नाङाखै बारा खान'खा जेरावनि माबायदि खान'खाया हा माबायदिलै मोजां हा दुगैनो लुगैथारबाय हिरामनिया फै दुगैग्रोनोसै फैदो सानजों फैद' नै लोगोफोर नायदो बेसेबां जाखो बिला 4437 ओमफ्राय जों दा बेखौ लानानै जाहैनोसै आरोना दुगैनोसै তাতে বোটিং কৰা গাৰ্ড দুৱাটো পুৰা ফ্ৰী আছে না সব বোটিং আছে আপোনাৰ যিমান এক্টিভিটিজ সব ইনক্লুড আছে পুল টেবুল আৰু সাইক্লিংটো চাৰ্জেবল আচ্ছা সেইটো কাৰণে আপুনি এক্সট্ৰা পে কৰিব ইনক্লুডিং মানে টেৰিফ যিটো আৰু লাঞ্চটো থাকিব ইয়াতে লাঞ্চটো থাকিব ন এন্ট্ৰিতে লাঞ্চটো থাকে কিন্তু ড্ৰিংকসটো থাকিব যদি নন ভেজ খাব বিচাৰে তেতিয়াহ'লে এক্সট্ৰাকে এডিশনাল আপুনি যি খাব ইচ্ছা কৰে নন ভেজটো আপুনি এডিশনাল কিবা ল'ব বিচাৰে সেইটোৱে আৰু ন বাকি পেকেজটো আপুনি দিন জোৰাকে আপোনাৰ যেতিয়া এসে যাব পাৰে আমাৰ এনেকুৱা সময়সীমা নাই সেইখিনি ল'ব পাৰে দে থেংক ইউ হা খান'খা ৰিসৰ্ট बेनो आरोना नोंबो दुगैगोन ओइ ए साइकेल भारानि बेसेबां लायो साइकेल भारानि अ नों लांनो मोना बेखौ न'आव सलायनोल' मोनो सालायनानैलाय मा खालामनोलाय नैबे मस्ला दंफांसो गलमरिस फाथै बायदि नुयो नै लोगोफोर जों ओंख्रियाव होग्राया गोसोम माबायो फिथाइया फिथाइ थायाखैबा दायो इयो फिसा माबाफोरा बोख्लाब मोदोमदों मोनामानो माबायासो मोनामोनलै फिथाइयासो गोथां बुस्थुआ जेनेबा मोनामो रिसिप्ट चेक खालामबावबाय नै बेहाय लास्ट पार्किं लास्ट ओरै सिदा थगरदो बेजोंबो थांजायो बैजोंबो थांजायो सिगां बेयावसो मोना फैसा लानाय दङ सिगां इयावनोमोन दा ओइयाव लायोमोन ओइथिं सेसाया नै गिदिरथार सेसाबो फिदों ओमफ्राय बेनो आरोना बैथिं दङ फुख्रि बानायदों नै बेहायनो लोगोफोर दुगैग्राया गाखोनोसै जोङो दायो फैसा नांगौ एक्सट्रासो बटिं खालामग्रा बेनो ओइलाय फुख्रिया बेनो दा ओइथिं फै बैथिं बारलांनानै थांनाय नै बिराद मोजां बानायना दोनदों बैथिं ओइथिं फै बैलाय फाग्ला दैया बेनो दा सोरबाफोर माने गोजाननिफ्राय फैयोब्ला नैफोर न'खौ बुकिं खालामनो हायो आरो बेफोराव थाजायो ओमफ्राय बैथिंबो दङ नैबेनो
फुख्रियाव बटिं खालामनो हायो बा बैयाव फै बै हाजोआवसो मोजां नुयो थाबायबोदो होद गरायाव गाखोनो हाया ओइथिं फै सेसखौ नायनोबा नै सेसा गेलेनो हायो आरो ना बेखौ बुरायलाय नै गराय गराय ओइ थै आयौ मा होस्लाबायगोनलै मा नाम मोनबा नै बेजों गाखोनानै थांनांगौ आरो ना लोगोफोर नै गाखोनानै थांनांगौ गाखोजायोब्रा थ' लोगोफोर आं नोंथांमोननो दायो बुद्धेसनि स्टेचु बानायनानै दोननायखौ खिथानो नागिरदों आरो ना बुद्धेसनि स्टेचु बानायदों बेनिफ्राय ओरैजाय फार्स्ट नय बे दैया जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआ उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो गोलैयो बियो खान'खा रिसर्टआ माजबाटआवनो गोलैयो गायनायसोब्रा इयो बटिं खालामगासिनो दं नैथिं नै फुख्रि बानायनानै दोनदों बेहाय जायगाया मोजाङानो बेरायनो ओरैजाय दै सेर नालाय दैबो दं आरोना ओरैजाय दै खाथियावनो जायो बारा गोजान जाया नै नायदो जायगाखौ बानायनाय गोजा हाग्राया माने गायनाय गोजा आरोना बे हाग्राया फटक साफायनो मोजां नाङो बैयो बुद्धेसनि स्टेचु बानायना दोनदों ओमफ्राय नैबेहाय बे दिरुंजों बारबोनो हायो आरो ओरैजाय ओमफ्राय सर्टकाट फैनोबा बेजों बारबोनो हायो ओमफ्राय इथिंबो फैनो हायो आरो नैबेनो हाजो बानायदों मालाय हाजो एबार लहानि बानायसिगोन ब्रिजखौ बेनिफ्राय ब्रिज बानायसिगोन इनि जानो बानायगोनदां इखौ नै बेहाय लहानि बानायसिगोन लोगोफोर नै बानायगासिनो दं गायनांगौलै न'आव इदिखौ नै बुद्धेसनि स्टेचुआ बेनो आरो फिसा हिरामनि खान'खा रिसर्ट मामोनलाय इयो हिरामनि खान'खा दै सेरावनो नै दैया खाथि जाथारो हाजो फिसा बानायनानै दोनदो आरो बेहाय नै बानायनाय गोजा इफोरो हिरामनि मादि मोनखो खान'खायाव फैनानै हा बेलथायलाबायथार हाजोसो इयो हाजो बिराद गरम आरोना जों सान्दुं गोसायावनो फैदों सान्दुं थिं थिं दायो 12तासो जाबाय टाइमा ओमफ्राय बेलासियाव मोजां आरो लकेसना ओरैनोथ' मोजां जायगाया माने फटक लानो थाखायबा माने बेलासियाव मोजां आरो बिदिनो 3ता 4तासोआव मोजां जायो सान्दुंआ एसे डाउन जायो नालाय एसे सान्दुं खमबा मोजां जायो दायो माने खोमसि नुयो आरो गोजा नुयो स्किनफोरखौ बेखायनो बारा मोजां नुवा आरो सान्दुं गोसाबा वाव बारा बिराद खोलो खोलो नांदों माने दै जिङावनोखा आरो दै जिङावहाय बिराद मोजां बार नाङो ओमफ्राय जों सान्दुं गोसाखाय बारा बेरायथ'वासै दसे जिरायनोसै सान्दुं गोसाथार हिरामनिया गोलैदों खान'खा फैनानै सागाबाय अबाव नांदों बिखौ नांदों
네, 제사들, 제사기다. अलखे जाखावलायानो गोजा जाजोब्बाय माने बिराद मोजां बानायनानै दोनदों नै थुरिनि न' बियो बिराद बार बारसोगारो थान्दा आरो हिराहनिया दद्रबाय खान'खा मोनफैनानै खान'खाया माबायदि जागोन सानदोंमोन नोंलाय हा माबायदि जागोन सानदोंमोन खान'खाखौ नाव गाखोला नाव गाखोना गाखोआ नाव गाखोदो दा नावआव दै फैदों मा हाथायानो लोमथाराखै फैनो मोननानै हिनलाय मा राम राम नै बेलाय बुद्धेसनि स्टेचुआ मैया नै जेसु हा लोगोफ्रा गोबाङानो सोंनो हागौ आरो ना खान'खा रिसर्टआव फैबा बेसेबां टिकेट दाननांगौ बेसेबां टिकेट लायो बेसेबां फैसा लायो दा सासेयाव 525 थाखा लायो आरो ना सासेयाव ओमफ्राय जुदि नोङो बेहायनो बेदर ना बायदिसिना जानो गोसोब्ला एक्सट्रा फैसा होबावनांगौ आरो ना ओमफ्राय नोङो 525 थाखायाव नोङो मिरामिस मोनजागोन आरो माने बेदर मोनजाया ओमफ्राय बेरायनायजों लोगोसे 525खौ नों होखाथारनांगोन आरो ना नोङो बेरायनोसैल' ओंखाम जाला होनबाबो बे 525 थाखाखौ नोङो टिकेटखौ लाथारनांगोन होनबासो मोनगोन आरो मानसि थानो हागौ इहाय ना गैया नैलाय टेना बिदि आरो सिङाव गोजौआवसो बैसां मा केमेरा मा केमेरा मा केमेरा स्कि केमेरा नोङो सिसि केमेरासो दा गाखोद' होद गाखोआलै आं हिरामनि गाखोद' मोजां गाखोदै नैबेहाय एक्सट्रा बायनानै मोनजाबावगोन आरो नैबेहाय ইয়াতে তো এক্সট্রা দিব লাগে কি পায় ইয়াতে अपना चाइनीज आइटम বিলাক ভেজ रोल अपना नूडल्स पास्ता बाकी फ्राइड राइस एबुर फ्राइड राइस तो केनेকুৱা लय चिकेन फ्राइड राइस 199 ভেজ अपना 149 अच्छा फुल ना हाफ फुल सब फुल मोमो सोमो नापाय नाকি मोमो बार्गार এইবিলাক নাপায় अच्छा दसे थानानै गाखोगोन आं बेवहाय बैथिं थांना फैनो हायो आरो ना थब्लं बारजाया जों दहाय बैथिं बारनानै थांबाय नैबेनो आरो बोटिं खालामनोबा नैबे एक्सट्रा फैसा होनांगौ आरो ना बोटिं खालामनायनिबो टिकेट दाननांगौ ओमफ्राय नैबेफोरखौ माने फ्रि गाखोजोबनो मोनगोन बेफोर ओमफ्राय ओरैजाय चेस बायदिसिना दं आरो गेलेग्रा बिथिंजाय बेफोरखौ माने ओरैनो फ्रि मोनजोबगोन आरो बेबो मा गेम नायनो हागोन सिङाव नै गेमफोरा मा गेम होनोबा आं बिदिखौ बारा मिथिलायलाङा बेखौ बलनि आरोना गेलेलाय फ्रिडम কি गेम কয় এইটো হ্যাঁ পুল টেবল ফুল টেবল टुल टेबल ना फुल टेबल फुल टेबल आरो ना गेमनि नामा केरेम बायदियानो बोरैबा लावथिजों थुनांगौ होनबा दे बेलथाय दे उल्था बेलथाय ब्रा ओइ बेलथायलाय दे उल्था बेलथाय उल्था साखायालै जाम्बायहाय उल्था बेलथाय न' गारना सारानि गारना दे बेलथाय दे
आमाइजों बानजानानै फै दुगैजायोमोन दायो दुगैजाला न'आवनो बानायनो हायोलै बिदिखो थब्लिसो बारा गोथौ नङा लेथ्रा जाबायलै दैया ओइ गोलैलांगोन अबेथि थांदों नायलाय गोलैलांनो माजों थांनो नायलाय फटक लानोसै बेहाय नैबेनो कानका भिलेज रिसर्ट जोङो दायो जाहैग्रोनोसै आरोना लान्च टाइम जाबाय जोंना लान्चआ 1टा बाजियावमोन जों जाहैग्रोनानै लानोसै नै औ दे ओंखाम जानानै लाग्रोनोसै जोंना फिलौआ मेव मेव गाबजोब्बाय फिलौआ जोंना खारलागासिनो दङ ओंखायनो जोङो जानानै लाग्रोनोसै आरो सिगाङाव बैहायनो मोनजायोमोन दायो माने फार्स्ट एन्ट्रि जेनाखि जों गारि दोनो बेहायनो जानांगौ नैहाय न' बानायना दोनदों नै न' लबार दंफां सायाव नै ना खोमादि बानायना दोनदों ना औवानि ना आरोना इयो जों दायो बेहायनो मोनजागोन जायोबा लोगोफोर जाग्राया बेनो आरोना आंनि उनथिंजाय नुदों ओमफ्राय जोङो दायो जानानै लाग्रोनोसै जों नों आं गावनो हरलाय हर आं गावनो खनसे न'नो हम फ्रिजमनो आं दायो नैबे रिसिप्टखौ होनोसै बेनिफ्राय जोङो अर्डारखौ लानोसै आरोना ओंखाम जानोसै जोंना नोंथांमोना बेनो आरोना बेयाव जाफैनांगौ सिगां बैहाय जायोमोन फुरा दारहानि गोजा आरो नायनो हागोन नोंथांमोना गोजौआव दारहा संग्राय सान्द्रि नै गासिबो औवानि बुस्थु सिलिंआ सब औवानि गोजा हेरामनि ओरैनो हरलाय जामारसै ओंखाम हा हा हेरामनि माजों जागोन माजों हा अलकेसालाय माजों जागोन कानकायाव जादो ओंखामा जादो अलकेस मा ओंख्रि मोनगोनलै पापर अबे मोनसेखौ जागोनलै जाद' दे जाद' दोननो जायगायानो गैला माथो नों अमा बेदर जाया बे मा बुस्थु बै मा बुस्थु पकरि जाद' नो हानत बेयाव होनाया दामिसिनब्रा दे जानाय दं दे अलकेस लागाव जादु जानानै देखाय नोंसिनिथिं दंखायो आसारा नै ए फ्रिदम जादु फ्रिदम बेदर फ्रिदम जादु नै आसारा ओरै रानि माबागोन नै साराया जि गिदिर साराया फिसाथार ओंखाम थोरसिनिफ्रायसो फिसासिन साराया खुरैयाबो फिसा नै आलु बाथोन दङ सालाद ओमफ्राय भाजा बे माथाय बे मटर बाथोन दां दे जाद'
दे जाद' महिमा राननानै लादो आनै मोनबोदो बिथराय गोथाव बबे मोनसेखौ जागोनलै नोंलाय जाख'ना लासै लासै जादो जाजोबथार फैसा होनानै जानायथ' ना गोथाव ना आंबो दायो टेस्टिं खालामनायसै माबायदि टेस्टखौ नै थालिर बिलाइयावसो होदों थालिर बिलाइ बिदिखौ होनानै नायना पकरिखौ टेस्टिं खालामनायसै आं नै ओंखामखौ जानानै नायसै जों दायो ओंखाम जाखांबाय बेनिफ्राय थांनोसै आरोना उदैया बरटिक जाजोब्बाय बोरै मोनखो जानानै गोथाव ना जाबावगौ मोनदोंमोन फुजा नायलांसै फुजा नायलांनो माने जों गारनायखौसो नुहैसिगोन फुरा जानासिन लामाया मुर्ति गारनायखौ नायलांसै जाओ बायद' খানা খালে खाना खालो আৰু আমাৰ নতুন ৰেষ্টুৰেণ্টত প্ৰথম খালে ন আগতেতো তাতে খাইছিলো তাতে খাইছিলে আহিব তেনেহ'লে তাকে লগ কৰি যাব আমাৰ ৰাহুল আছে হয় ৰিভিউ দিব কেনেকুৱা পালে দে আহিছে